जायो आरोना आंनि फिसाजोफोर जायो ओमफ्राय ओरैजाय बिनानाव सासे दं जों दा नै एकदम जायगाया बरियाथार आरोना नै अरुणाचल गोलैयो आरोना ओमफ्राय हाजोआबो बै नै खाथिथार ओमफ्राय थादो ओमफ्राय आङो दा मोनहैबाथाय खोथासिगोन आरोना लोगोफोर जोंहा दा अनसुलिया जि दै गेदेर दै हाखराव हाबनानै थाइजौ हानदो आरोना जोंना आदाया नै थाइजौआ नै तिरपालाव जा गोथाव आरो गोदैखा आरोना दंफाङानो लेमनाय ना बुस्थुआ ओमफ्राय फख्रिखैसो गोलैलाङो बिनिखायनो माने दैयाव हाबनानैसो एसे गैया नै बिफाङानो ओमफ्राय ओरैसो लेमलांनाय नै बुस्थुआनोथ' लांनाय नै जोंना बाजैया नै बिनानावा आदा अनसुलिया नै दोनथुलिया मा फख्रियाव नाखौल' हाबनानै जायो थाइजौखौबो दैयाव हाबनानै जायो आरोना जोंना बेफोरबायदि ओइयाव थौसे जाबाय ओमफ्राय आङो बेखौ दायो लोगोफोर आं इ थाइसेखौ जानानै नायगोन आरोना देखायगोन आङो जानानै देखायगोन वाव लाखिथार नै गेसाव गैया गाइसमोन लाखिथार गेसावानो गैखाया आरोना थाइजौआनो नै बियो मा फिथाइ नारें फिथाइ थाइजौआनो जोंनि इण्डियान नंखायो टेस्टि स' गाइसमोन नै सिखा फिसाथार आरोना नै जि फिसाखा ओमफ्राय बेजों जोङो दा थाइजौ लेमदोंमोन लोगोफोर थाइजौ गोमोन लेमदोंमोन ओमफ्राय जों दा खाजि जानोसै ओमफ्राय जों दा माइ माबा खोथिया फुदोंमोन आरोना आदा मोनानाव ओमफ्राय नै एसे बिनानावा बानायगासिनो दं इ देखौ जि साइसखा ओमफ्राय नै लोगोफोर नै बानलु सामब्राम गुफुर देनाय संख्रि दङ ओमफ्राय आङो बेगजों देखायनोसै लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोरनि नै फानलुआ बानलु सामब्राम गुफुर संख्रि नै दा थाइजौ जाबा बिथांमोना नै आलासि जाफैग्राफोरा ओमफ्राय नै दा गय दङ बेखौ दा जों जागोन आरोना गय दंनायाव बेखौ जों दा जागोन ओमफ्राय फख्रि दं एसे बेथिंबो खरसे दं फख्रि नै बेखौ दा गायजोबगोन आरोना लोगोफोर बेखौ ओमफ्राय जों खोथिया फुनाया मैया एवमोन आरोना ओमफ्राय ट्रेक्टर फिसाजों हेन्ड ट्रेक्टरजों हालेवनानै लाबाय ओमफ्राय ओइयो बै दादि आरोना जोंहानि दादि आरो इयो ओमफ्राय नै दा अखायाबो ख्रेब ख्रेब हागासिनो दङ ओमफ्राय ट्रेक्टरबो हालेवदों ओइथिंबो गामियानो मालाय ट्रेक्टरजोंसो हालेवखाजोबो आरोना लोगोफोर गामियानो हेन्ड ट्रेक्टरजोंसो हालेवखाजोबो मालाय आलि दानदो आरो ना बर' सेंग्राया खनसे नाहरब्रा ओरैजाय बे आदा आरो खोथिया लोगोफोर मैया फुनाय खोथियामोन आरोना इयो नै इयावबो ओमफ्राय हरैबो नै खोथिया रोगाग्रा दादि आरो इयो नै जोंना हाजिराफ्रा एकदम दैयानो गैया माइ गायनायनि फारियानो उल्टा पाल्टासो जाजोब्बाय जेबो नङा उल्टा फाल्टाबाबो जोबनांगौ गावाथ' गोरा खालायनानै नै ट्रेक्टराबो सिरि थाबावबायसो दाना दै गैयिखाय जा खस्थ' जागासिनो दङ दै बाना जालायबाय गाबलायलायबाय आयै बोरै गायबावगोन बोरै गायबावगोन सान्दुं गोसाथार अखाबो गैया दैयाबो रानथावथावसो सान्दुं गोसाथार रानथावथावसो गाबनो ओंखारबाय आङो गाबनो ओंखारबाय सान्दुं गोसाथार
दिनै हाल जांख्राबो लोगोसे मादैयाबो दिनै ओरैनो फुजानि नेम खालामबाय आरोना एसे प्रसाद लाबाय थालिर लाबाय दै गोथार लाबाय धुप धुना लाबाय ओमफ्राय दा बाथि लागायदों आरोना मादैया ओरैजाय दादि दङ नै दादि दङ मादैया दा बाथि सावबाय आरो ओमफ्राय नै ओरैजाय आदाया आलि खोदों आरोना नै बेखिनिखौ दा हाल जांख्रा जोङो गायसिगोन आरोना बेखिनि दब्लायनायखौ गायसिगोन जोङो ओरैजाय ओइ नै मैया गायनायफोरा जा मोजां जाखाबायानो जा मोजां जाबाय नै दुब्लिफोरा नै जा समायना खारोना लोगोफोर हेलौ लोगोफोर आं नै दा माइ गायनो ओंखारबाय दख'ना गाननानै नै ओमफ्राय दा आं गायनोसै ओमफ्राय हाल जांख्रायावहाय ओमफ्राय मादैजों आंजोंल' गायगोन दिनै नैबेयावहाय ओमफ्राय मादैया दहाय फुजा होनानै लाबाय ओमफ्राय दा गायबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि दिनैनि दख'ना गाननानै माइ गायनायखौ नायलांबाय थादो मोजां नुयोब्ला लोगोफोर नै दा मादैया नैबेयाव हाल जांख्रा दं आरोना जोंहा दब्लायनै मैया गायनानै आग्लायनाय मैया सनिबारखाय माने बेखौहाय गायजेननायनिबो फुजा होआखैमोन आरोना ओमफ्राय दिनै फुजा होनो नागिरदों बेखौनो नोंथांमोनजों देखायनो होननानै दिनैनि भिडिअखौ लाना फैनाय जालायबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो नै दा हाल जांख्रानि गायगासिनो दङ जोङो स' लोगोफोर बिदिब्ला आंनि दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नै दख'ना गाननानै माइखौ गायबाय आरोना आं एसेब्लाबो देखायबाय